थांनांगोन लांहिनिफ्रायनो जोंना 3 किल'मिटार ओमफ्राय दंमुखासिम थांबाय 9 किल'मिटार मा साननानै नायदो थांनायावनो 12 किल'मिटार बा आरो फैनायावनो 12 किल'मिटार बा नों साननानै नायदो। खुलुमबाय गुड मर्निं हेलौ लोगोफोर वेलकाम आउट चेनेल नोंथांमोनखौ दुर्गायावथ' सोलाव बयखौबो बरायनाय जाबाय माने आङो नाम खारिया नालाय माने थाथ'नाय जादों आरोना आसा खालामो बयबो मोजाङैनो दं लोगोफोर गुड मर्निं दायो टाइमा 8:20 जाबाय खोमा लोगोफोर माने जों न'निफ्रायनो ओंखारलांगोन नायबाय था लोगोफोर ओमफ्राय जोंखौ माने थगायदों साननाङा आरोना थाबायाखै बिसोरो गारिजों थांनो साननाङा आरोना जों थगाया होनबाबो गरम बोथोराव गरम जायोना ओंखायनो जों लोगोफोरा ओंखारनांगौ मिथिया न'निफ्रायनो ओंखारलांगोन लोगोफोर थांबाय दिनै जों माने थाबायना साबायना दंमाखासिम बेसेबाङाव मोनहैयो नायनोसै गोजानानो जायो खिन्थु बेखौनो सानो खोमा माने जोंना गोसोखांब्रबलाबायबानो जायो आरोना थांनो होनबानो माने थांब्रबलाबायो आरोना लोगोफोर मैथा जाना मेंनाय मोनलै खामदा इडुकेसन मैथा जानानै मैथा मोजां गैलालै बुस्थुआ नोंथ' खालामखायो no pouches sabes naman kami dayo oंखारखांबाय लोगोफोर ओमफ्राय आङो बक्स लाबाय आरोना नै कान दामलांसै दा लामायाव बक्सखौ लाखायो आं जेरावखि थाङा ओमफ्राय लांफांला मिथिला आं बिसिनाव सोंसै आरोना ओमफ्राय थांनोसै दायो नायलांबाय था लोगोफोर आं आसा खालामो आरोना बयखौबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आइदै जोंबाय जों गामिनि लामाया माने इमान बिदि लेथ्राथाय एसे साबनांजोबबाय आथिङाव दायो आङो गाइस ममिनाव दंफैयो नै ममिना दाबो जाया बिना ओमफ्राय लेट थाब ओंखारना थाखा होनबाय आं होनबाबो जाया दायो आरो सासे दंबावो सासेया नेनानै दं खोमा सनारियाव ओमफ्राय जाय कार्बि आंलंनि जेनेबा आरोना जों मायाव थांनो नागिरदों बेयो मिथिखागोन जाय आं भिडिअखौ नायो आरोना दंमुखाया बेसेबां गोजान मिथिखागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै जों थाबायनासो थांगोन ओंखारगासिनो दंफैयो फुङावनो थांनांगौमोन लेट जाबाय जेरावखि थाङा लेटखा मोनाबोनाल' आरोना दाखालि बायदि मेवा लायनाया जों दाखालि हर जाबोदों बेफोरो थांबाय थानोसै सासेखौ लोगो मोनलायनोसै नै लोगो मोनबाय ओमफ्राय दायो जों खैथायाव थांगोन नायदो ना मानसिफ्रा जोङो थगायनो सानो जों थगाया दे देखायलाय नयथाहाय देखायनाय बायदियाना देखाय 9:26 आरोना लोगोफोर नै ओमफ्राय दायो जोङो दंमखाव होलांसै लोगोफोर माने आङो ओरैबायदि मैयानो सानदों आरोना आं थांनो जादों सान्दुंखौबो खिदों ओमफ्राय माने थाबायनाय खोथा दंना बेहा इमान गोजान नोङो लांहिनावनो नों 3 किल'मिटार बा ना न'निफ्राय नङा ओमफ्राय आरो लांहिनिफ्राय थांनांगौ बा नायलांबाय जों खैथायाव मोनहैयो लोगोफोर दाथ' 9:26 जाबायना सान्दुं दुंबायहाय बाला गिबायसो आं ओरैबायदि गोजान दंमुखायाव माला सहैनांगौ थाबायनानै दिन थान्दाबा आं दिन थान्दा होननानैसो ओंखारदोंमोन दिनै आंहा द्रा सान्दुंआनो जाबोबाय दे आइथिं नायलांबाय था दे सुगाबायनो मोनजाबाय आं गोलोम नायलांबाय था गाइस जोङो लांहिनाव मोनफैबाय आरोना नै ओमफ्राय दायो जोङो रेस्टुरेन्टआव हाबनो अखार गैखाया फैसा गैया नालाय बारा जोङो माबानो हाबनोसै आरोना एसे दखान ससेयावनो जालांसै जों परथासे लायनो परथा ओमफ्राय थांबाय थानोसै जानानै लागोन र' मा फनखौ रायलायोहाय कलखौ फैनो बबाव थांनो नै लोगोखौ दिनैसो लोगो मोनदों एसे गोबावनि गंले आंबो दिनैसो लोगो मोनदों बेखौ बोरै खबरफोरा मोजाङानो नोंनालाय आंना बिदिनो गोलोमदै मोनबाय थाथ'दे दंमुखायावसो थांगोन जों थाबायनानै मिथिबाय इमान गोजान दे होमबा थां फै थांसै दे थांबाय था होमबा मोजाङै मा गारि खारा जाबाय बे लामा जानानै जाम बे लामा नङा माथो बिलाय बे सरबसो लोगोफोर जानानै लागोन मिथि देखायनो आं सहैयाखै दाबो
फैयाखै दाबो र' बाबा जानोखौ जि एवलाब एवलाहाय बिसोरो माने सिगोन आरो बाबा आंखौथ' सोरबा सोरजोंबा बायदि बिदि गाखोलांबायदोंमोन खिथाबाय आंखौ बुथारनाय नोंसोरो जानायफोरावनो जानानै लाग्रोसै आरोना जों ओमफ्राय थांनोसै एसे मा होनो एनारजि फैनायनि नै दाथ' दाब 10ता जाबायनो माला मोनगोन जानानै लाग्रोनि र' ओंखारबा लानानै लाबाय फैबाय जोङो थांलायसै दगमखा ओमफ्राय जाखांना ओरैबायदि मोजां मोनबाय ना आरोना दैया आंनिफ्राय आं दै लोंगाथारो नामा लामा बानायदों नै नजारा देखो हमें पहुंचने वाला है बस आधा घंटे या 1 घंटे सान्दुं गोसायाव सान्दुं दसेनो जोमै दसेनो मा जायोथाय खानाया दायो जोङो मोनफैबाय आरोना दंमखायाव दं नै जों मोनफैबाय आरोना दंमखायाव ओमफ्राय दा 12ता जाबाय 12ता 20 जाबायना जों 9ता 26 फैदों ओमफ्राय दा थांनानै नायनो 12ता जाबाय नाय ओमफ्राय अबस्थाया नायलाय थाबायनानै अबस्थायानो गैया मोजांथार गारिया फैदों ओमफ्राय दायो जों एसे नायनोसै आरोना बाजारखौ जों बाजाराव फैफेराखै ना मा होनो आराम जादों नामा फैसाथ' गैखाया जोंनाव होननाय सासेनिबो होलाय जा हाबलाङो नायनो दंमखा टाउनखौसो नायदो लोगोफोर बेनो नै दंमखा बाजारा आंबो फैफेराखैमोन फार्स्ट टाइम आं सान्दुंआ हालांलाना सान्दुंआ नांथारला सान्दुंआ ओरैबायदि थाबायनानै ओंखारबाय अबस्थायानो गैला दंमखा बाजारथिं हाबनि र' बेरायफेराखै बाला आन्दायगारगोनहाय बालाखौ थाखो आइ मोरे जी आ रही लगा तो बिल्डिं में दिखाबाय गोजौआव फुबाय फार्स्ट टाइम फैफेरनाय ओमफ्रायबो आं रुलायलांबाय सिन्दुबाल तो गाइस अभी हम लोग बीचों बीच आ गया है तो कपड़े दुकान है यहाँ पे कपड़े और मेकअप से का दुकान है हो गया फेस तो जों दावदैनो फिसरदो बानायनानै आं बावदोलायदोंबा ओइजा थांथ' इजा इस तरफ कपड़े दुकान Jangan. Boleh bisa dong ja. Coba. Dan dia menang sana. Mana dah? Dia kang dah tu. Dia kang pergi jaya, pergi lagi. Aja aku suka kamu. Lepas tu, apa salah orang mau pergi? Mari taman kesulai benda. Mana?
दायो जोङो रेस्टुरेन्टाव दं आरोना चावमिन जानोसै बारा अफार गैया दामि दामि जानो ओमफ्राय नै मावजि खुन्थिफोरा आंखौनो जायो सानैबो किसने पैसे दिया है बताओ मैंने दिया आंसो जायो नैबे ना दिनैहाय ओमफ्राय क्लासबो दंमोन आं क्लासाव थांनायबो जायासै ओमफ्राय गाबोनबो थांगोन न'खर क्लासाव समबारनिफ्राय रेगुलार थांबाय थानोसै ओमफ्राय दायो जों जाग्रा लानोसै आरोना लोगोफोर र' जाग्रा दे दिया पता नहीं तो देकर गया है फ्री है शायद ओइ दा नोङो थाबायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय नोंलाय अच्छा लगा एक्सेलेंट कभी कभी ऐसे आना भी चाहिए दूर दूर थोड़ा सा कसरत हो जाता है मिथिगौलायदोंबा नों आंनाव ज्रावनो खरासे दामि आरोना जोंना चावमिना जाबाय जानोसै ओमफ्राय थांनोसै आरोना बक्सखौनो बावलांदों जि गासिनो एखबारनो बाखिनो बावामोन बक्सखौनो बावलांदों नायदो बिदिखि बावो मानसिया जागोन जोलांसो ओमफ्राय मबाइल सिखोना लादोंना आं मालायनि बक्सखौ ओमफ्राय मा खिनो बावामोन नोङो गाज्रि बावब्ला आं बिखायानो क्लाब ओरैबायदि क्लाब मोनबाय थादों आरोना गाज्रिखा असयबोथार हाखु लायबाय जों CCTV ओमफ्राय CCTV लायनाय CC केमेरा दंखायोमोन बै हानि लामा दंमोन ना बे जराव मा हानि लामा बबेथिंजा हानि लामा मामि हाजोआ नै होनो नोंखौलाय आरो फाइनालि गाइस जों दायो गरखाथि बारबाय मोखांनिफ्राय फैबाय फैनानै सोनाब हाबखो लोगो हाबबाय आननो हाबबाय सा लोंबाय मेंबाय बिराद दुरबल जाबाय न'आव दायो जों थांगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना थगायदों साननो हादों नै अबस्था गैला ओरैबायदि गोसोम जाजोब्बायना माने सानदुंजों आरोना अबस्था गैला मोखांफोरा माने थगायदों साननो आरोना बिसोरो गानजों थांदों जोंबो थगायदों माने बिदि साननो आरोना जोङो थांमारदों आरोना दंमुखासिम नायनो साननानै नाय दंमुखानिफ्राय लाङिनिफ्राय दंमुखासिम 9 किल'मिटार ओमफ्राय जोंनिफ्राय गामिनिफ्राय लाङिसिम फैबा 3 किल'मिटार जाखो 9, 10, 11, 12 किल'मिटार फैदों जोङो मिथिबाय ना साननानै नायदो होनबा फैला मा अबस्था जागोन बे मानसिया नायदो बिथिं फैबाय दै बथलाथ' हिसाबानो गैया बुंनाङा आंनाव गंसे दं पकेटाव बिसोरनाव गंसे दं गंथामखा आरोना दै बथला दै लांनानै बक्स लेलिया गाननांगौ दानला बियो एरैना थाबायनाय गानदांला मबाइल सोलिबा बेटार दंना थांबाय थानि र' न'आव बल खेल जागोन थांबाथाय आं खासिना दा Mới chưa có đi làng mình khi lại bên này sao mà cái tay bia đàn này là sao mà cái thao bên nào lại cái mà mang bá thao bên này đàn nó cái dân thao bên này nè đúng không trời nè thao bên nào lại cái làng mình khi bên này न'आव मोनफैबाय आरोना नै न'आव दङ आं ड्रेस चेन्ज खालामाखै बिदिनो दङ ना बिराद मेंबाय आं दासो मोनफैदों ओमफ्राय दिनैहाय जोङो थांनाया
जों थांनाया दिनैहाय रानिं लं ड्राइभ थांदों आरो जोङो माने ओरैबायदि गोजान नों सानना नाय लांनिफ्रायनो बे खोथाखौ बुंबाय थादोंमोन आङो लांनिफ्रायनो जोंना 3 किल'मिटार ओमफ्राय दंमखासिम थांबाय 9 किल'मिटार मा साननानै नायदो 12 किल'मिटार माने दिनैहाय थैलायनाय उन्दुसिनांसो होबाबो मिथिखाला आरो गरम मोनबाय आङो हाथाला ओरैबायदि लोगोफोरा आं नोंसोर बिदिनो मोजां मोजां भिडिअ देखायलांबाय थागोन आरो ना लोगोफोर नोंसोर आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय नायलांबानो जाबाय लोगोफोर एसे लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय ना मा होनो बे आरो ना आङो देखायथ'गासिनो मेंनायखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेबां आरोना